पार्टी हिसाबै थाङिया बैलानो साना मुसलमानिखाय दिनै अरा आइपिएफटी तङै मानो बाट जों एज ए टिप्रासा हिसाबै थाङै दङ सो अ जागागो जों कुनु पलिटिकलनि पार्टी हिसाबै थाङिया जों टिप्रासा जों 19 ट्राइब जे दंमानि जों जत अर दंगो ओंखाय जों अरा थाङै चिनि दाबि बाहायनो हाय चिनि टिप्रासानि फिउगनानि बागै सो जों वानसुक मानि अब जे ग्रेटर टिप्रालेण्ड मानखाय चिनि टिप्रासानि बागै युथ रगुंखा चिनि बेकरें हिमानिंखा चिनि युथ नि फान जों मा फुनुंनाय एबं इ जागागा नरं नुगुइ मानो बुरै बदल ताइ युथ तै चिनि टिप्रा मथानि जारा आदं तंनाय बेसिरबाग चिनि युथ न तंगो तो युथ रग न अब खरां तिसानि नांनाय चिनि फाइट जों मा खलायनाय जों थैयासाक चिनि फाइट न जों नालगै चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड जों मा नालायनाय अबनि बागै जों दिल्ली थाङै चिनि मुभमेन्ट अबन स्टार्ट दंनाय जे दिल्ली थाङै जों ग्रेटर टिप्रालेण्ड मायासाक चिनि चबा सगलाखिनि जों सारा इन्डिया न जों फुनुंना नायनाय एवं चिनि टिप्रासानबो जों साना नांनाय जे जागागो दिनै बीजेपी आईपीएफटी कुबुंनि दल कांग्रेस खाय तंनि वानसुकजाक तंनाय बरंनो बां अकगनो कयनाय जे नरक ताबुगो कुनो पलिटिकल हनि वानसुगियावै थानसानि लामा फायदि जों जत टिप्रासा चिनि मानखाय जों 70 बছর धरे जों गोबांमा डिप्राइ बुंजाक जों जत साइमानु ताबुक जदि जों थानसावनि आंखाय चिनि हाक दफा गोमानाय अ हा दफाना नारंनानि बागै जों तिनि चबा खलायनानि थाङै दं दिल्लीयाव दिल्लीनि हयतेसो जोंनो ग्रेटर टिप्रालेण्ड रहै मानाय हनि जों चिनि बुबाग्रा जे सामानि एवं जे चिनि थानसा अ लामातैनो जों ग्रेटर टिप्रालेण्ड मानो हिमानि जों वानसुकजाक एवं चिनि युथ जत जों बे बाक्साना तंगो तिनियो हयतोबा ट्रेन स्टेशन बा चिनि ट्रेनो गोबांमा जागा कमुङै मानु थुनानि असुबिदाङै मानु अबनो चिनि सेक्रिफाइस नि आं वानसुगो तै जारा तिनियो अ जागा तंनाय युथ बरंनो बां साना मुसुङो अमा हाय सेक्रिफाइस खलाय न जों दिल्ली थाङै चिनि खरांखा ग्रेटर टिप्रालेण्ड मायासो चिनि चबा चलिनाय हनि जों पहिलानि सिमिनो टिप्रा मथा फायानि सिमिनो जों चिनि दाबि दंमानि अ दाबिनो जों सक्सेस खलायासाक चिनि बुबाग्रानि लगे दंनाय एवं चिनि बुबाग्रानि बिसिंतिनो जों ग्रेटर टिप्रालेण्ड माननाय हनि जों इमां नुगै दं जाते अ इमां जों सक्सेस खलायनाय न खलायनाय हनि आबनि बागै चिनि बुबाग्रानि लगे जों सब समय दंनाय